मोनसे समनि आसामनि किं मेकार हाग्रामा महिलारिया दिनै हारसिं आरो लोरबां जालांगासिनो दं। आसामनि राजखान्थि माहलखौ खर'आव आखाइ हमहोग्रा हाग्रामा महिलारिया दिनै जोबस्रांनायनि लामा लागासिनो दं। बिथांनि गोबां गोजाम गिदिर लोगोफोरा एरायलांबाय बिथांखौ। बै समाव हाग्रामा महिलारिखौ लानानै इयुन फोरमायथि होदोंमोन UPPLनि साब्रै दैदेनगिरिया। प्रमद बर', चन्दन ब्रह्म, रन्जित बसुमतारी, राकेश ब्रह्म बिथांमोननि इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामनाया दिनै थार महर मोनगासिनो दं। बे समाव फोरमायगोन मा बुंनानै इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन बै दैदेनगिरिफोरा। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन हाग्रामा महिलारि आरो BPF खौ एरै। दिनैनि खालाराव राजखान्थिनि थाखाय इलिजिबल नङा हाग्रामा महिलारिया। গতিকে আজিৰ সময়ৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ৰাজনীতি কৰাৰ কাৰণে হি ইলিজিবল নহয় মানে। BPF राजखान्थि हानजाया माब्लाबाबो मोजां फारसे फैला आरो धंस फारसे थांगासिनो दं। BPF बिथांमोननि राजखान्थिया मालाबाबो मोजां जानाय नंला, बियो धंसनि फारसे थांगासिनो दङ आरो गावसोरनि दायनि थाखायनो BPF आ धंस जानायनि फारसे थांदों आरो धंस जालांसिगोन। बिथाङा बुंबावदोंमोन बिटिआरनि मोन 40 बियाबखौ बेरायना नुबाय। BPF राजखान्थि हानजाया फैगौ 1 एबा 2 दाननि उनाव 60% UPPLआव रायजो राजाफ्रा ज' जाफैसिगोन होननानै इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन। 40टा समस्तिखौ बेरायनानै बेखौनो नुदों जे फैगौ मास मोनसे मोननैनि उनाव बे 40टा समस्तियावबो UPPLनि जि सापर्टार बियो 60%निख्रुइ बांसिन जानो थांगासिनो दङ। गुबुन सासे दैदेनगिरि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा UPPLआव जगदान जाखांनानै बुंदोंमोन थामहिनबा इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमन। दिनैनि खालाराव UPPL राजखान्थि हानजाया जोबोद मजबुत जाबोगासिनो दं आरो गोबां BPFनि दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हानजायाव फैबावगोन होननानै इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन। दिनैनि जि सिनारि BPFनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा UPPLआव कन्टिनिउ जइन जादों एबा जगदानसो होदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीयाबो इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन साननैसो उनाव निउक्लियार बमा बेफ्रुसारगोन, जेराव हाग्रामा महिलारिनि खावसे अंगआ गैया जालांगोन होनना। হাগ্ৰামা মহিলাৰটো অস্তিত্বই নোহোৱা হৈ গৈছে। মই আপোনাক এটা কথা ক'ম, এইটো সপ্তাহৰ ভিতৰত খুব ডাঙৰ এটা বোমা ফুটিবলৈ গৈ আছে, নিউক্লিয়াৰ বম। যে নিউক্লিয়াৰ বমৰ দ্বাৰাই মানে হাগ্ৰামাৰ এটা অংশটো সম্পূৰ্ণ যেনেকৈ মানে নিউক্লিয়াৰ বম পৰিলে এটা এৰিয়াত ধ্বংস হৈ যায়, তেনেকৈ BPF আমাৰ এই নিউক্লিয়াৰ বমৰ লগত ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে। खाम्फा बुरगेयारि MP बिसायख'थि उनाव UPPLआव हाबफैसिगोन आरो आंनि बियाबखौ बिथांनो नागारना हारिनि थाखाय गावखौ बावसोमनो थियारि होननानै इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन बिथाङा। কিয়নো খাম্পা বৰগয়াৰী আৰু মই একেটা সমষ্টিৰে মানুহ আৰু খাম্পা MP ইলেকশ্যনৰ পাছত UPPL দলত যোগদান হ'ব আৰু মোৰ সমষ্টিটো মই খাম্পাৰ কাৰণে ছেক্ৰিফাইচ কৰিবলৈ আজিৰ দিনত আপোনালোকৰ মাধ্যমেৰে মই প্ৰচাৰ কৰিছোঁ। बिटिआरनि गुबुन सासे मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआबो इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमोन एरै BPFआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो दं आरो फैगौ मार्च दाननि सिगांनो BPFआ जोबस्रांलांजोबसिगोन होननानै इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामदोंमन। जोंनि मेन इस्युआ मेन टारगेटआनो BPFसोखा। गतिके BPFआ जोबथारनायनि लामायाव थांगासिनो बे खोथाखौ जों थांनाय बारावनो बुंदोंमोन जे BPFआ फैगौ मार्च दाननि आगोलनो जोबलांगोन। दिनै खाम्फा शंकर रबिराम, शंकर दुर्गा दास बर' बेवहाय आरो मसलपुराव सोरबाफोर दंजोबो। गतिके बे खोथाया जेबो बेवहाय बिराद गुरुत्व जेबो गैया। बे
बे समाव नुनो मोनदों साफ्रोमनिबो इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामनाया दिनै मोगथां महर मोनदों सैथो जादों आरो फारि फारि जाफुंनायनि लामायाव मानोना बे समाव नागारबाय बिपिएफनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म नागारबाय बिपिएफनि कमल सिंह नार्जारी एक्स एमएलए नागारबाय सान्दी बसुमतारी एक्स एमएलए नागारबाय हेमेन्द्रनाथ मुसाहारी एक्स एमएलए नागारबाय एमसिएलए धनन्जय बसुमतारी नागारबाय एमसिएलए राजीव ब्रह्म नागारबाय एमसिएलए प्रभात बसुमतारी नागारबाय एमसिएलए साइखं बसुमतारी एमसिएलए जय मुसाहारी एमसिएलए रेवरेवा नार्जिहारी नागारबाय बिपिएफनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारी बिपिएफनि लोगो आफादगिरि आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बारग' एमएलए आरो बाक्सा जिल्ला बिपिएफनि आफादगिरि हितेश बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलो नागारनो थाखाय लामा लादों। थारैनो बिथांमोननि इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामनायाव आरोबाव गुगा बावगोन नामा बिपिएफनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा आरो जोबस्रांलांमारगोन नामा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिआरनिफ्राय बे सैथोदि मोनसे समनि आसामनि किं मेकार हाग्रामा महिलारिया दिनै हारसिं जाबाय बिथांखौ नागारनाय अभियाना सोलिगासिनो दं मोगथां फारसे महर मोनजोबगोन साफ्रोमबो इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामनाया बेखौ समावसो मिथिजोबगोन। नाथाय दिनै बिथांमोननि इयुन फोरमायथि एबा भबिष्यतबाणी खालामनायनि सायाव नोंथाङाबो दाजाबदेर माबाफोर बाथ्रा बुंनोब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बे समाव निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड बुब्लि।